ओमफ्राय गैबावला होनदों नामा खाजोबबावबाय नै अल बागान बैलाय आयो माबाया माबा कफि मा होनो बान्दा कफिया नै बान्दा कफियाबो जा गिदिर गिदिर देरबायबो दसेनो फिसा फिसा थोबहांबाय मोनजासिगोन नै देरहांबाय नै बेथ' गिदिर जाबावोसो दुन्दियाबो बिबार बारलायबावबायसो नै बिबार बारबावबायसो दुन्दियाबो बैबा लिसु नामा लिसु थायो खोमा लाफा खाग्रोसै जोंहा दे मोनफिनलाबोखो दाबोखौलाय मोननैल' आयु दाबाजों बोरै हागोनथाय ब्लेडसो नांगौमोन मैथाया हनै माबायाव बैसाङावसो मैथाया बैसाङाव माबायानो गैया लाफाया बिजौआनो गैया ओंखायनोथ' बिजौआनो गैया Pasien luna yang mah. Gimana kembawa? नाखौ Mana tu huya ke? दहायनो फैबा थांजागौमोन दहायनो फैबा नङाबा ना हमहैनोसै बै गिदिरथारना बाथोन देयोबा लांदो Oh, maksudnya gue risau kayak ya? होमबालाय बे गिदिरखौबो ओरैनो बे गामलायाव सोदो Malah, bukan gaul. खांखिलाया एथ' बुरजा फोरानबा गोथाव जायोनो खांखिलाया फोराननानै लाफाजों ओरैनो Jadi गोथाव जालायोहाय show dulu be. जोंनाया खारै होनो अलखौ नुखायाखिसैबा आं फानखांजोब्बाय Be boleh jadi. Jadi. गावोसोमोन ना राहांबावबायमोन ओमफ्राय फानहरसिन होनबाय आं न'आवनो लांफैखादों Coba. मानो मेथाइ जानो फैसा होलांनांगौ मेथाइखौनो लाबोखाबानो जायोमोन ना बियो लाबोथारनोसै मेथाइखौनो लाबोरोङाखै ना मनायालाय संबाय दाना जेबो मोनजालांलाबो आरो बिसिनि नामा ना बिहामा माइ लांफैदों Tom biar ya.